सिटिनि मानसिफ्रा फैनानै बे बेंगलर सिटिनि फैबाय ओमफ्राय दाना बाहाय हाग्रायाव बारनो नागिरदों बिथांमोना बारफेरनो मोनाखैनो हाग्रायाव ओंखायनो बारसिगोन 3 2 1 स्टार्ट वाव टेन्टुलायबाय बेहाय आयु नै टेन्टुलायबाय नै सान्दुं गोसायावसो उन्दुनानै दङ लोगोफोर ज'सनासो खनबाय नोंहा हाय मानि बेंगलर सिटिनि दावराव नायनो फैदों नै दावराय बोरियाव सारग्राया रोंखा गैया जा मिसासो बे मानैल' मोनलांगोन बे मानैल' मोनलांगोन बे होबाय बे जाबायथ' हरसे ओंखाम जाबायना बिसोर नाजों एबार गाबखावजोबसिगोनलाय नाया फैलायबाय जिगनि पार्टि उल्था बेग फैलायबाय 20 जनसो ना लांग्रा फैबाय बारना फैबाय जों दायो लोगोफोर खस्थ'यै दै बारदों दैया एसे देरदों बिस्रा नै दा फैख'नो हाया नै गोलैबाय आरो अहाय थांखो मानसियालाय बेसे गोलैयो गोलैबावबायलै बिया बिसिना खननाया नै नै ना सायगासिनो बिस्रा गनजों सायदों बेहा बेहा नै सान्दुं गोसायावसो उन्दुनानै दङ लोगोफोर थास' खाजेनबाय दाबो ओंखाम मोनजायाखै लोगोफोर फुंनिफ्रायनो माय गड दाराब न जायगा nah bena Taso asa gelo lah kau yang dong kau ni baju soman kau lucu. Biji kusung bau mendeng. No, biar kusut ada Taso siono vlog apa biar Taso siono ada macam Taso itu nagir baideng. Ane सिटिनि मानसिफ्रा फैनानै बे बेंगलर सिटिनि फैबाय ओमफ्राय दाना बाहाय हाग्रायाव बारनो नागिरदों बिथांमोना बारफेरनो मोनाखैनो हाग्रायाव ओंखायनो दा बारसिगोन 3 2 1 स्टार्ट wow what kind of the jam la badde Gaoni mama Hai sepeko बहुत बहुत दुष्ट है बहुत दुष्ट है तेरे को मैं वीडियो में डालूंगी ठीक है ये बहुत शैतान है देख नो इसमाया इसना दे थाना निबाय थाना माने दुबाय थानांगौ स्विमिंग करो ठीक है ना मम्मी ओ भाई सा क्यूट ना सा क्यूट की पता नहीं ना इसरा थांसिगोन आरोना फाइनाली गासिबो मोनजोबबाय दिंखिया लाजोबबाय साम' मोनबाय नाबो मोनबाय ओमफ्राय थांसिगोन आरोना बिसोरो आं क्रिम नागिरदोंमोनहाय थौसि दै क्रिम माबादो हाय बोलो mana nih ayo deh mani muni kagraka siapa orang bang nih oh ini na Sonia fैदों mani muni kagraya mani muni kadang mani muni Hai, mani muni.
मानिमुनि खाफैदों मानिमुनि खाफैदों जोंहा बेंगलरनिफ्राय खादौ खादौ बाजै साम' राननोसै साम' साम' राननोसैलाय मोनदोंथ' खांख्राया सोर खननाय बे नों आं खनजोबनायसैलै जाय देलायोलै लास्टाव गैया मोनजायामोन बियो आयु थेन्थुलायबाय बेहा आयु नै थेन्थुलायबाय होथिबा मेंनाया बेहालाय मेंबाय जारि मोनबोदों एसे सोनाया जाथारबाय खाथिसो दिनै बलथि हा बे चावा सेख'लायबायलाय सेख'लायनाय दंलाय आयौलाय मा सेख'लायखौ सेख'लायथारबाय बिसोरो जाबाय दे जाबाय दहाय इयावनो मिक्स गोजा देलाय बेखौ बोखालाय फिसा फिसाखौ गासिबो लाजोब्बाय नै थिखांखादों मुथासे ओंखारगोन जायगायावनो हनै मानजियामोन ना नै जायगाया मानजिया मा जायगा बे मानजिया डिस्ट्रिक्ट गामिया माबा हांग्रेली गामि हांग्रेली बाब थिंख्लाङा दंथारो मा बानायो बेखौ आसार बानायो हनै दे आं हमथागोन दे नों खाबाय था दे ओरैनोबा माबाग्राया थिंख्लां लाग्राया ना हमै हमै मेंखाबाय नाया जे सारै सारै साम' लाबाय ना सारबाय आरो दा नै मोनायाव थिंख्लां थोथारबावाखै लांजोबथारनोसै नानिमोननिफ्राय लांजोबनोबो माला लोगो मोनबावगोन ओमफ्राय गैला बेसेबा गोबावनि उनाव लोगो मैया मोनायाव 2टा बाजियाव ओंखारबोनाया नै दासिमबो ओंखारलांबावाखै खाथ्रालै जोङो खाथ्राबावनो बेहा मोनजोबनाय ना मोनबाय खोथिमा मोनजोबनाय गाहायाव नाय दै नामा गोबावबा बायगोन बियो The next day. बेरेफुंजानि खामानि जालायबाय जोंहा लोगोफोर मैया आलासि थांबाय दा खामानि जालायबाय जा गुफुङो आरोना लोगोफोरनो मेंब्रां जाजोबसै आङो